गिबि गिबियावनो समनिसिम खुलुमनाय थाबाय। दिनै बड'लेण्ड मुभमेन्टनि गेजेरजों आं मोननैसो प्रेस बुंनो सानदों। जोंनि बे मुरमेला प्राइमारि, उदालगुरि बिधानसभानि सिङाव थानाय मुरमेला प्राइमारि, मैया मोनाबिलियाव जोङो मोनसे बिराद गिख्रंथाव जाथाय जाना थांदों। बेनो जाहैबाय जोंनि सासे बिपिएफनि मावथि, मोनसे बिराद स्ट्रं माखासे मेम्बार, बिथांखौ सिनाय मोनै जोंनि जिहेथु बिरोधि दल बिथांमोना एकदम माबाखे बुनानै बिथांखौ माखासे जखम खालामो। जों बेनि प्रेसनि गेजेरजों बेखौनो बुंनो सानदों, जाहाथे बिथांमोना बिदि जिहेथु हुदाफोरखौ गारनांसिगौ। मानो होनबा नैबे जुगाव जिहेथु बुला बुजि खालामनानै रायजोनिफ्राय भट बिनो थांनाया बांसिन गाज्रि जादों। आरो जों देग्लाय नैबे उदालगुरि बिधान सभायाव जोंनि रिहुन दैमारि जिखिनि हानड्रेडआव 100%, बेखौ साननानै बिथाङा गावसोरा हारिनायखौ मिथिनानै दिनै जोंनि मानसिफोराखौ इनाहाजि बुख्रुबासि दम होलासि खालामदों। आं दिनै नैबे बड'लेण्ड मुभमेन्टनि गेजेरजों बुंदों बिथांमोनखौ, जाहाथे बेफोर हुदानिफ्राय गोजानाव थानांगौ, नङाबा जों आयेन दत्त हिसाबै जों बिथांमोनखौ बिसार खालामनाय जागोन। मुरमेला प्राइमारियाव सफैनानै गासै जोंनिनो बिपिएफ हान्जानिनो मावथि नोंथांमोन, बे समाव जोंहा दिनै जोंनिनो प्राक्तन मन्त्रि रिहन दैमारि बिथांखौ जोंनि प्राइमारि मुरमेला प्राइमारिया बिथांखौ देरहासार खालामनायाव जों गासिबो खामानि मावगासिनो दङ। बे देरहानायखौ नुनानै बिथां गुबुन हान्जाया जोंनि मावथि बा न'खरफोराव थांनानै बुख्रुब बुसि खालामनानै फैसा थाखा सेनानै लांदों। मैया धुपगुरि गामियाव बिथां दुर्बुति बिथांमोना गुबुन हान्जानि इउपिपिएलनि हान्जा बिथांमोना अमल बिथांखौ थांनानै आवग्रिनानै थाखा फैसा सेनानै लाङो। बेनि थाखाय जों रायजो राजाफ्रा गोबां दुखु मोनदों। दा बेबायदि जाथाया जोंनि गेजेराव जानो नाङामोन, नाथाय बिथांमोना मानो बेबायदि खालामदों, बेनि थाखाय जोङो दुखु फोरमायदों। बिथांमोना हारिनायखौ नुनानै बिथांमोनादि हारिखागोन आरो सरकारादि सोलायथारसिगोन, बेखौ लानानै बिथांमोना एमब्रा एमसिनो बुख्लुं बुसि खालामनानै भट सेनो आदाय खालामदों। बिथांमोना परिबर्तननि नामाव दिनै जोंनि थाखानाय हा हुनि खाजोनाखौ बिथांमोना बांद्रायनिफ्राय बांद्राय बाराय हमदों। बेनो बिथांमोननि परिबर्तन नामा? दिनै थावनि दाम बारायदों, बेनो बिथांमोननि परिबर्तननि नाम नामा? दिनै दालि संख्रिनि दामा बारायलांदों, बेनो बिथांमोननि परिबर्तन होननानै बिथांमोना सानदों नामा? नाथाय बिथांमोना ओरैबायदि सानदों जे जोंनि बर' जाथिफोरखौ थारमाने नाख्रेबनानै सुख्रुब बुख्रुब फैसा थाखा थिखांनानै दिनै बर' जाथिखौ बिजेपि सरकारा सेस खालामनो नागिरदों। बेनि थाखाय जोंनि बर' जाथिफोरा खौसे जानानै दिनैनि बे मोब्लिबाव जोंनि राजखान्थि हान्जाखौ जोङो गोख्रोंसे गोख्रों खालामनांगौ आरो बर'जों बर' लोगो नांनानै फैगोन बिधान सभानि उनाव माने बिटिसि सरकारखौ जाहाथे बर'जों बर' लोगो नांनानै बिटिसिखौ फिन सरकार दाफिननो हायो, बेनि थाखाय जोङो बर' रायजो राजाखौ जों गुरै खावलायहरनाय थाबाय। बेनि थाखाय रायजो राजाफोरा दिनै जोंजों ओंखारबोदों। जै जै मै मै रिहन बिथांखौ देरहाहोनो थाखाय गोबां रायजो राजाफोरा दिनै ओंखारबोदों। बेखौ नुनानै बिथांमोना सहायनो हायाखै। बेनि थाखाय बिथांमोना जायखौ मोनो बेखौनो दम होलाबायदो, बुख्रुब बुसि खालामलाबायदो। बे बुख्रुब बुसिनिफ्राय बिथांमोना जाहाथे गोजानाव जारखांना थायो। जोंनि बे बिटिसि ओनसोलाव जों खान्थि परिबेखखौ नागिरो। बेनि थाखाय जोङो गावबा गाव गोसोजों गोसो जोंनि भट होग्राफोरा गावनो ओंखारबोदों, लोब लोब ओंखारबोदों। बेखौ नुनानै बिथांमोना दिनै सहायनो हायाखै। दा बिथांमोना बुजिनांसिगौ जोंनि बर' जाथियादि मा जानो थांदों। नाथाय बिथांमोना बुजियालासिनो गुबुननि आथाइ सिङाव थानानै बिजेपि सरकारजों थाफानानै दिनै बिथांमोना जोंनि निजिनि निजि बर' जाथिजों जाथि बुख्रुब सुख्रुब खालामनो हमदों। बिथांमोनाबो एसे साननांगौमोन, दिनै बिजेपि सरकारा जोंनि बर' जाथिखौ ओरैबायदि खालामनो थांदों जे प्रमद बर' बिथांखौ लानानै बारा सम नांलिया। बिथांमोनाथ' बिटिसिआव 60-40 माने खावसेयानो लाखाबाय आरो नेक्स्ट बाराव बिथां प्रमद बर'खौ गासिनो गाख्रेबनो बारा सम नांलिया। बेनिखायनो जों गासै बर' रायजो राजाखौ जों खावलायो, जाहाथे जों खौसे जानानै थानांगोन। गासैबो जनगस्थिफ्रा जों खौसेयै दङ, खौसेयैनो जों संसार जानायखौ नाजानांगोन। बेखिनिखौनो जों आङो गुरै खावलायहरनाय थाबाय, जोंनि बर' जाथिफ्रा जाहाथे खौसे जानानै खौसेयैनो मिला बुथो जानानै जों सरकार दालांनायखौ मदद होगोन। बेखिनि बुंनानै आङो फोजोबनाय जाबाय। आरो बर' जाता जोंनि बर' जाथि बिदा फंबाय बिनानाव गासैबो जाहाथे बे फैबाय थानाय इलेकसनाव जों जाहाथे नांलाय खमलाय जालाया, जों खौसेथि थानायखौ नाजानांगोन, जाहाथे जोंनि गेजेराव बेबायदि गुलाय गुजाय बा एना एसि गावजों गाव बुलाय बुसि बेखौ खालामनाङा। बेखौ जोंनिफ्राय गुरै खावलायहरनाय थाबाय। जों गासै बर' जाथि हिसाबै खौसे जानानै जोङो थानांगोन। आरो बे इलेकसना दिनै फैगोन, दिनै थांगोन, गासैबो बेबायदिनो फैबाय थादों, थांबाय थादों। बेनिखायनो जोंनि बर' जाथिफ्रा जाहाथे बुलायनाङा सौलायनाङा आरो आलो गोजोनै भटखौ होलायनानै जाहाथे देरहासार जालांनो हायो आरो फिन। जोंनि सरकारानो बा बर' जाथि सरकार हिसाबै खौसेयै आलादायै जाहाथे बर' जाथि हिसाबै जों सरकारखौ दानो हागोन, बेखौ जोङो गुरै खावलायहरनाय थाबाय आरो। আজি আমাৰ যিটো বিপিএফৰ আমাৰ কমল বড়োক যিটো ঘটনা কৰিছে, আমি যদিও মিটিং কৰি আছোঁ, কিন্তু আমি কোনো দলক গালি গালাজ আমি একো কৰা নাই। আমি খালি উন্নয়ন কেনেকৈ হ'ব লাগে, কেনেকৈ ভোট দিব লাগে, সেইবিলাকহে আমি বুজাই আছোঁ। একো নোকোৱাৰ স্বত্তেও এনেকৈ অমলৰ গাত হাত উঠাই অমলক মাৰধৰ কৰি টকা পইচা কাঢ়ি নিয়াৰ কাৰণে আমি বহুত দুখ পাইছোঁ। এনেকুৱা দাদাগিৰি কৰিলে হ'ব নেকি বাৰু? এই দাদাগিৰি কিন্তু বেছিদিন নচলিব। আৰু তাৰ উপৰিও তেওঁলোকে ৰাস্তাই ঘাটে যিকোনো মানে মানুহ দেখিলে ঠাট্টা কৰা যে বিপিএফক আমি ভোট নিদিওঁ, আমি এই তোমালোকে ঘূৰিব নালাগে, আমি বিপিএফক ভোট নিদিওঁ। তেতিয়া আমি কৈছোঁ যে বিপিএফক ভোট নিদিয়া নাই, কিন্তু এনেকৈ ৰাস্তাই ঘাটে গালি গালাজ কৰাটো আমি ভাল পোৱা নাই বুলি কৈছোঁ। কৰা, তোমালোকে কেম্পিং কৰা, কৰি থাকা, আমি কাকো গালি দিব নালাগে। নিজৰ ৰাস্তাত নিজে নিজে যোৱা। তোমালোকে জিকিলেও জিকিলে, আমি জিকিলেও জয়, হাৰ জিতটো মানুহৰ থাকেই। কিন্তু সেই বোলে এনেকৈ মানুহ এজন এন্ধাৰত আহি মাৰিব, দেখা দেখিকৈ কিয় ক'ব পৰা নাই? এই কথাটো লৈ আমি একদম খুব দুখ পাইছোঁ আৰু আমি বেয়া পাইছোঁ, নিন্দা কৰোঁ এনেকুৱা পাৰ্টিক। আমি জানিব লাগে, তেওঁলোকে কৈ থাকে খালি বিজেপিৰ কথা। ভাল কথা, একো নহয়, জিকিব লাগে। কিন্তু এই 20 বছৰ কালচোৱা তেওঁলোক ক'ত আছিল? এতিয়া কয়, তহঁতে ভয় কৰিছা নেকি? ভয় কৰিব নালাগে, আমি আছোঁ। সেইটো কথা কৈ থাকে তেওঁলোকে খালি। এইটো আমি ভাল পোৱা নাই, আমি খুব দুখ পাইছোঁ। তেনেকুৱা হ'ব নালাগে। আমি জনাওঁ যে সকলোকে নিৰ্বাচনটো ভালে ভালে হৈ যাবলৈ দিয়ক আৰু সকলোকে আমি আহ্বান কৰিছোঁ যে ভালদৰে যাতে হৈ যায় আমাৰ ইলেকশ্যনটো, এইটোকেই আশা কৰিছোঁ আমি। মাজত যাতে আৰু নেক্সট টাইম এনেকুৱা খেলি মেলি নকৰে তেওঁলোকে, তেওঁলোকক অনুৰোধ কৰিছোঁ এনেকুৱা যাতে নকৰে।